खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङै दावरायजार बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान साखाथि भुटान तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि मोनथाम खनायाव थानाय बगामाथि दावरायजार लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नरेन्द्र नार्जारी बिथाङा बेखेवनानै होयो। बड'लेण्ड ओनसोलनि भारत भुटान सिमनायाव थानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव लावखार ओंखाम जानायनि अनगायैबो लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव बायदिसिना सुबिदा मोननो हागोन, जेरै राफ्टिं, जिप लाइन, जंगल ट्रेकिं, पेरासेलिं, केम्पिं, एयार राइफल शुटिं, जानायनि थाखाय लान्च, ब्रेकफास्ट आरो बेनि अनगायैबो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय बरनदि दैसानि दैयाव दान्दिसे रंजानायजों लोगोसे भारत भुटान सिमना ओनसोलखौबो नुनो मोनगोन। नैथि खौराङाव दङ साफाकामार गामिनि थागिबि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो समाज सिबियारि प्राणेश्वर ब्रह्मआ ब्रेन स्ट्रकजों भुगिनांनानै दं। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 20 दिसेम्बरनि हर समनिफ्रायनो बिथांनि रुमा बन्दमोन। गामिनि रायजो राजाफोरा 22 अक्ट'नि फुंबिलियावसो पुलिसनि मददजों बिथांनि दरखौ खेवनानै नायबिजिरनायाव बिथांखौ गोग्लैनाय थासारियावनो नुनो मोन्दों। सानथाम बिथाङा गावनि रुमावनो स्ट्रक जानानै थादों। लोगो लोगोनो बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव लांनाय जादोंब्लाबो स्ट्रक जानायलाय मोजांसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि नारायणा सुपार स्पेशियेलिटी हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा नखराव रावबो गैयैलाय रांनि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। बेनिखायनो दा रायजो राजाफोरा नखरनि जानानै बिथांनि मोजां फाहामथायनि थाखाय जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरनो खावलायहरदों। मख'नो गोनांदि बिथां प्राणेश्वर ब्रह्मआ एबसुनि सासे सोद्रोमाबो, लोगोसे गबर्धना ओइचएस फरायसालिनि लोगो फोरोंगिरिबो। बिनि अनगायैबो बिथाङा गुबुन गुबुन आफादफ्रावबो बिबान लानानै हाबा मावबोदों, लोगोसे माखासे बिजाबफोरबो दिहुनदों बिथाङा। बेनिखायनो रायजो राजाफोरा प्राणेश्वर ब्रह्मखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय बयनिबो मदद हास्थायदों। एकाउन्ट नाम्बार 310459617767, आइबिसि कड SBIN 00188005 नाम्बाराव रां अनसुंथाइ हरनो हागोन। थामथि खौराङाव दङ दिल्लीनि एम्स देहा फाहामसालियाव थिसनजानायनि उनाव 92 बोसोर बैसोआव हादरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ मैया रुंसारि जाबाय। भारतनि रांखान्थियारि उदां खालामनायखौ महर होनायाव गावनि बिफावनि थाखाय मुंदांखा डक्टर मनमोहन सिंहनि दैदेननाय आरो सैथोथिया हादरनि दावगानायाव मोनसे फोजोबनो हायै नेरसोन गालांबाय। इं 2004 मायथाइनिफ्राय इं 2014 मायथाइसिम गाहाय मन्थ्रि महरै बिथाङा भारत आमेरिकानि परमाणु गोरोबथा आरो सोलायनाय रांखान्थियारि जौगानायजों लोगोसे जारिमिनाव गोनांथार बुब्लिफोरनि गेजेरजों भारतखौ लामा दिन्थिदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय गसाइनि खाथियाव आरज गाबबाय। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी आरो उइलसन हासदाया बुधबारनि मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि जिल्ला मावख' काजलगावआव थानाय नोगोरारि समायना आइ लाभ काजलगावखौ बेखेवना होयो। बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि सिएसडि नोगोर जौगाखां बिफान लंकेश्वर बेरी, चिरां जिल्ला कमिसनार जतिन बरा आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा नुजाथियो। बाथि खौराङाव दङ अमा थावख्रि फोरबो खुंनो लाहार फाहार डिमाकुसि खाग्राबारि पिपल हलियाव फैगौ 29 दिसेम्बर खालारखालि मारु प्रडाक्शननि हेफाजाबाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों अमा थावख्रि फोरबोजों लोब्बा लाखिना कालचारेल नाइट हारिमुआरि दिन्थिफुंनाय जागोन। सुक्लाय दैमानि सेराव खुंनो गोनां बे हाबाफारियाव बलिउडनि मुंदांखा मेथाइ खनगिरि एस किंआ बाहागो लानायजों लोगोसेनो बर'नि गासै मुंदांखा मेथाइ खनगिरि फावगिरि बिथांमोना बाहागो लागोन होनना फोरमायो बानजाय आफादनिफ्राय, आरो बिथांमोना बयखौबो लैहोर लैहोर फैनो थाखाय खावलायहरदों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी नोगोरमायाव साननि समावनो सासे लाइमोन सिख्लाखौ खास्रि बिस्रि देगारजों सुनानै जिउ फोजोबदों। मौसुमि गगৈ मुंनि लाइमोनखौ नायगारै साननि समावनो जिउ फोजोबनाय खौराङा ओनसोल नाङैनो सोमोनांथाव एबा सावरायजानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। सासे गारि सालायगिरि थामहिनबा गावनि मोजां मोननाय भुपेन दास मुंनि सासे सुबुङा गावखौ ब्रेकआप खालामनायनि जाउनाव गावनि मोजां मोननाय आइजो मौसुमि गगैखौ देगारजों सुनानै जिउ फोजोबदों। दासिमाव मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि भुपेन दासखौ पुलिस बिफाना हमनो हाबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो हादों।
स्निथि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला समाज अनसाय बिफान आसाम सरकारनि मैया फुंनि 10 रिंगानिफ्राय बरसला खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखिनि सिङाव दुमदुमा मिलन संघनि त्रिमूर्ति भवननि लांगोनायाव सावस्रि आरो आदार मेला 2024 खौ खुंफुंनाय जायो। सावस्रि आरो आदार मेलाजों लोब्बा लाखिनानै मोनसे सांग्रांथि मेल खुंनायबो जायो। बरसला आरो दिखियाजुलि खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखिनि मावख'गिरिफोर माया प्रभा देवी आरो निवेदिता देवी, बरसला खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखि स्टेटिस्टिक्स क'अर्डिनेटर रन्जन ज्योति शर्मा आरो सावस्रि बिफाननि गोबां मावख'गिरिफोरा सांग्रांथि मेलाव दंमोन। बेराफारसेथिं अंगनाबादि मावथिफोर आरो हेफाजाबगिरिफोरा पुष्टि गोनां आदारनि सायाव मोनसे दिन्थिफुंनायबो खुंफुंदों आरो सावस्रि बिफाननि हेफाजाबाव गथ'फोर आरो आइजोफोरनि बेसेन नाङै सावस्रि आनजादबो खालामदों। बे सांग्रांथि मेलाव दिखियाजुलि दालाइ जिल्लानि लोगो कमिसनारआ बाहागो लायो। 8थि खौराङाव दङ समाज सिबियारि लाइफुंगोरा नार्जारि बिथाङा ख्रिस्टमासनि एबा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानाव ओनसोलनि मानसिफोरखौ लानानै गावनि न'आवनो रंजानायजों लोगोसे जानाय खालामदों। गसाइगाव टाउननि साखाथियाव थानाय गेवलांफुरि गामिनि लाइफुंगोरा नार्जारि समाज सिबियारि बिथाङा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानाव रंजानायजों एबा गोसो खुसिजों गावनि थाग्रा न'आवनो ओनसोलनि एबा खाथि खालानि मानसिफोरखौ लानानै रंजादों आरो लारु सिथाव बेदर जादों। लोगोसे बिथाङा गोसो खुसियै आइजोफोरनो दख'ना आरो सारि गांफा गांफा राननानै होयो आरो लाइमोनफोरखौ समाजाव माखासे नियम निथि इसोरखौ खुलुमनाय एबा इसोरखौ आरज गाबनायाव जों सांग्रांथि मेल लानांगोन आरो सेमिनार खालामनानै समाजखौ माबोरै दैदेनलांनांगौ बा इसोरखौ माबायदियै सिबिलांनांगौ जों बेफोरखौ सेमिनार लानानै जों लाइमोनफोरखौ मोजां लामाथिं दैदेनलांनांगौ होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखियो।